खुलुमबाय, स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी। जा बिटिसिनि राजखान्थिनि दोलोफोरनि गेजेराव दा बेयाव मख'नांगोन दि बिटिसिआव गासै मोननै रिजनेल पार्टि दं एबा गोख्रों गोख्रों मोननै राजखान्थि दं, बे जाबाय बिपिएफ आरो इउपिपिएल। थांनाय 5 बोसोरनिफ्राय नायोब्ला नुनो मोननाय जायोदि बे बिटिसि राजखान्थि जा मोननै दोलो, बे मोननै दोलोनि गेजेरावबो सासेयानो एमपि, सासेयानो एमएलए, सासेयानो एमसिएलए। बे बाथ्राखौ लानानै दानि जेनेरेसननि दैदेनगिरिफ्रा गोबां साननायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थिग बेखौ लानानैनो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा सोंलु खालामदों आरो खावलायदों, बिटिसिनि राजखान्थिफोरनि दोलोफोरनि गेजेराव सासेयानो एमएलए, सासेयानो एमसिएलए आरो सासेयानो एमपि, सासेयानो इएम, बेफोरबायदि जानायखौ लानानै गिबि खेब बाथ्रा बुंथिदों, जाय बाथ्राफोरखौ आथिखालनि जेनेरेसन दैदेनगिरि, राजखान्थि फोथाराव थानाय गोबां दैदेनगिरिफ्रा साननो गोनां बायध्यता जादों। जाय एमएलएआ फिन आरोबाव एमसिएलए टिकेट नागिरो, एमसिएलएआ फिन आरोबाव एमपिनि नागिरो, एमपि आरो फिन आरोबाव एमएलएनि टिकेट नागिरो। दा बेखौ लानानै जोंनि बर' हारिनि गोबां मेलेमजिबि दैदेनगिरिफ्रा साननो गोनां जादों। थिग बेबायदिनो बे बाथ्राखौ लानानैनो दावराव देख्रेब नार्जारिया खौरांनि गेजेरजों गोबां मानि अजद दैखांनानै बाथ्रा बुंथिदों। बर'नि राजखान्थियाव राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनि आंखाल नामा? दावराव देख्रेब नार्जारि बिथांनो फिनजाथाय। थारैनो जोंनि बर' हारिनि जा राजखान्थि, बे राजखान्थिनि फोथाराव बर' हारिनि राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनि गोबां आंखाल नामा, जेराव सासेयानो एमसिएलए, सासेयानो एमपि, सासेयानो एमएलए बायदि बायदि? बेफोरखौ लानानै दावराव देख्रेब नार्जारिया मा फोरमायदों, नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि। बाथ्राथ' सैथोथार, कुइसनाथ' खोब मोजां। दा जोंनो मोजां मोजां केन्डिडेट, गोदान गोदान केन्डिडेट नांगौ, बेथ' बयबो लुबैयो। दा गोदान जेनेरेसनबो जों क्रियेट खालामनांगौ, बेबो खोथा नंगौ। दा जों फुराना केन्डिडेटखौ जों लाबाय थानानै दा जों गोदान केन्डिडेटखौ जुदि जों चान्स होआब्ला जाय जेनेरेसना जों गेप जागोन। दा ओंखायनो जोंनो मोजां मोजां जों क्रियेटबो खालामनांगौ। आरो फारसेथिं नैबे जायनाखि एमसिएलएफ्रानो इएमफ्रानो दा दारायफिनदों, दा बेबो जिनिसा जों साननो गोनां, मानो बिदि जागासिनो दं? बे जोंनि गेजेरावथ' गोबां मानसिथ' दङना। दाथ' जोंनावथ' केन्डिडेट जानो हानायनि जयगथा गोनां उपजुक्त मानसिफोरथ' मेरला दं। दा खिन्थु बिसोर थासेयावबो दिनै मानो जायफ्रा इएम जाखाबाय बिसोरनोबो टिकेट होयो, माने एमएलए टिकेट, आरो सोरबा माने एमएलए जाखानानै थानाय, मन्थ्रि जानानै थानाय, आरो बिसोरबो माने माबायाव गेलेफैयो, बिटिसिआव एमसिएलए गेलेफैयो। दा बेफोर जिनिसा माने बे साफा सानै मानसिनि सायावनो निर्भर खालामनाय बायदि जायो। दा बेफोर गाज्रि नुनाय जायो। दा गथिखे बे जानो नाङा। दा जेरै नै दा जों देग देग नुनो मोनबाय, दा रबिराम नार्जारिया जेनेबा एमएलए खा आरो बे बिटिसिनिबो बेयो इएम जाबाय। दा बे मोननैसो बे अकुपाय खालामनानै लाबाय। आरो जों गबिन्द बसुमतारिया जोंहा माने हजों उदालगुरियाव एमएलए खामोन बिहा, आरो बे बिटिसिनि डेपुटि चिफबो जाबाय। दा बेबायदि सिट माने मोननै मोननै आवग्रिना लानाय आरो गोबां दङ बिदिनो। आरो दा नै दा खोब दुखुनांथाव, आरोबाव दा प्रमद बर'आ गावनो निजे माने पार्टि दैदेननाय मानसि, बे बिटिसिनिबो एमसिएलएबो आरो दा नै रायजो सभानिबो एमपि जाबाय बे, आरो दा एमएलए गेलेबावगोन। बे बोरै नियाय जानो हागौ बेलाय? बेखौथ' जों माने बारा मोजां मोनथारा आरोखि। बेफोरखौ जों नोजोर होनानै रायजो राजाफ्रा दुखु मोनो। रायजोफोरनि गेजेराव मोजां मोजां खथ' दङ मानसिफोर, गोरों गोरों दं दिनैनि दिनाव। दा बेफोरखौ जों सुजुग होनांगौ, बिसोरनो जों माने खाबु होनांगौ, मावथों बिसोरबो। हारिनि जौगानायनि गोदान गोदान सिन्थाजों फैदों, खथ्थ' मोजां मोजां सिन्था खालामग्रा दं। दा बेफोर जायगा होनांगौ। दा बेखौनो जोंल' लालायबाय थायोब्ला बेनो एमएलए जायो, बेनो एमसिएलए जायो, बेनो इएमबो जायो, बेनो एमपि जायो, होमबालाय माथो जाबावनो दालाय? बेथ' मोजां नङा आरोखि, आं बेखौ मोजां मोनाखै।